दं टारगेट दं खिन्थु आरो आं बेखौबो बुंखायो जेरैबायदि मालाबा धमकी फैयो मालाबा बायदिसिना फैयो खिन्थु आंनि फनाव सोर जाय धमकी फैयो बिनि फनाबो टेपिं जाखायो खारन आंनि जे इउटुबार सोरबा मिडिया बेल' नङा साफ्रोमबो जाय जेरै हायो मदद होयोब्ला मोजां बेबायदि समा बयहाबो फैयो माब्लाबानि समाव आंनावबो फैगोन नोंनावबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन आरो गासिबो खाहानियाव गोजोननाय मोनगोन आं सानैसो मानसिजों दिनै मोगा मोगि लागोन ओरैबायदि दिनैनि भिडिअआ माने गरम जागोन बे सानै मानसिया सोर आं थांनानै रायजो राजाफोरनो खिथालांसै आरो सावरायनोसै नायलांदो रायजो राजाफ्रा मालाबा समाव ओरैबायदि जायो बे सानै सारखौ मालाबा सोरबाया मोजां मोनो सोरबाया गाज्रि मोनो मालाबा समाव दा गिबि गिबियाव आं सोंगोन देरहासात इस्लारिनाव आरो जोबनायाव अप्रि सारनाव सोंगोन आङो दा सारा मालाबा समाव रायजो राजाफोरनि जानायाव माखासे रायजोनि जानानै सोंनो गोनां जायो बेबायदियाव नोंनि गोसोनिफ्राय नोङो मालाबा समाव नोंखौ जेनेबा सोरबाया माबा मोनसेबाबो गोसोआव साननाय थायो बे इउटुबारफोर सानैसो होनना बुंबाय थायो माखासे राजनितिक दैदेनगिरिफ्रा बे सानैसोआ सोर दिनैसिमबो रायजो राजाफ्रा हमदांनो हायाखै नाथाय इउटुबारफ्रा मिथियो बे सानैसोआ माखासे राजनितिक हान्जाजों नोजोर लाजानाय सोर दा बेखौनो एसेबाबो सरासनस्रायै नोंसिनि माने साइक'लजि खालायनायाव बयहाबोथ' साइक'लजि दं नङा होमबा बे सानै साथामसो होननाय लोगो लोगो सोर गोलैयो बेखौ स्पष्ट बुङालासिनो दिनै नोङो गोसोआव रायजोनि जानानै बुंनायखौ देरसिन सानो ना सोरबा राजनितिक दैदेनगिरिनि बुंथिनायखौ नों देरसिन सानो बेखौ बुंनो हागोन नामा सारा आंथ' स्पेसियेलि रायजोनि थाखाय बुंनायखौ आङो मोजां मोनसिनो माने जोङो सिगांनिफ्रायनो रायजोनि थाखायबो बुंबोदों ओमफ्राय सानै साथाम पलिटिशियान लिडारफ्रा सानै साथाम इउटुबारफोर दं होननानैबो बुङो बेवहाय सोरबा आंबो गोग्लैनो हागौ सोरबा आदायाबो गोग्लैनो हागौ सोरबा नोंथाङाबो गोग्लैनो हागौ माने पलिटिशियान लिडारफ्रा गावसिनि बेकग्राउन्डआ माबा मोनसे खहा जानायनि सम्भाबना दङ नामा नैबेखौ नोजोर लाखिना बिसोरो बुङो आरो रायजो राजाफ्राबो सानो जे आंबो जुदि माबा मोनसे बुंनायनि लामाफोर दङब्ला आंबो बुंगौ किन्तु बैसोर बुंनायनि माने गोसोआव जे सानदों बे बाथ्राखौ जों समनि गेजेराव बै बेक्तिफोरनि गोसोजोंहाय एडजास्ट जाहैयो आरोखि जोंनि बुंनाया नैबेयावहाय सोरबा गेदेरमाफोरनियावबो गोसोआव नांहैयो नांहैनानै बिसोरो सोरबा इउटुबारखौ थांखिगोन बेबायदि थांखिनायाथ' बहुद बार जाबोबाय एबा जेबो मेटार नङा बिथांमोनाबो साननानै लानांगौ जे बिथांमोनखौ डाइरेक्ट बुङाखै सोंखारियाखै जोङो बिथांमोनखौ आसि थुनानैसो देखायदों नोंथांमोननि मावनाया बियो गोरोन्थि जादों नैबेखौ माखासे बाथ्राफोरजोंहाय बुंनायजों जोङो देखायनानैसो होदों आरोखि बिदिसो बुजिनानै लानांगौ दा नैखौ नों रायजोनो मेसेज होगोन नामा सोरबा राजनितिक हान्जाया जुदि सोरबा मिडियानि सिगाङाव जुदि स्पिच होयोबा बिसोरखौ 1000 2000 मानसियानो खोनासङा दा नोंसोरो बा नोङो मालाबा समाव नोंनि चेनेलाव नों जेब्ला रायजोनि जानानै जेब्ला नों बुङो बेबायदि 30-40 जन मानसिया बे समाव नोंनि खोथाखौ खोनासङो बे मोनसे प्रमान जादों नामा सार बेथ' प्रमानखा आरो रायजोआ नुबोगासिनो दङ माने पलिटिशियान लिडारफोरनि बाथ्राखौ रायजोआ अलरेडि मिथिखायो जाय बुस्थुखौ बिथांमोना हाहैस'वा बे बुस्थुखौबो बुङो ओमफ्राय बिदिनो दिन थारिखबो होयो बिसोरो समायफोरबो होयो बे समायसिमहालागै बिसोरो कमप्लिट खालामनो हाया होमब्ला बिथांमोननि बुंनायखौ सोर खोनासंगोन बिदिनो 100-200 जन इभेन पलिटिशियान लिडारफोरनि खामानि मावग्रा आरो स्पेसियेलि जों इउटुबारफ्रा नोजोर होयो इउटुबारफ्रा नायो जायहा हारिखौ मोजां मोनो बा जोंनि थासारिखौ जौगाजानो लुबैयो नैबे बाथ्राखौ नोजोर लाखिना इउटुबारफ्रा नायो आरो बिसिनि भिडिअखौ फ्रायानो पलिटिकेलजों माखासे सोलिलांनाय मानसिफोरनि बाथ्रा बुंनायखौ रायजोआ बारा नायखाया एक्सेप्ट लाया खारन बिसोरो थगायनायनि माखासे क्राइटेरियाखौ लानानै बिसोरो हान्थिबाय थायो बिनि थाखाय बिसिनाव इसेबां माबा फैया आरो भिउसफोर फैनायबो नङा आरो खोनासंनायबो नङा आरो बिथांमोननि कमेन्टफोरखौ नायोब्लाथ' आरो कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायहैयोब्ला एकदमबारे बिसोरो गावनो
आं माबोरै थांनानै दं बेखौबो बिथांमोना आन्दाज खालामनो हायाबो जानो हागौ। दा सारा आरो फंसे बाथ्रा बुंबावगोन नामा? जेब्ला माहारियारि आफाद बा आबसुनि सोमावसारग्रा माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे बिथांमोना दिनै बुंदों आन्दालनजों बर' हारिनि माखासे मोननो गोनांखौ आन्दालनजों लाबोनो हानाय नङा, राजनितिक हान्जाजोंसो आवगायबोनांगोन लांनांगोन होननाय बे खोथाया बेसेबां सैथो सार? बे बाथ्राया आरो बे राजनितिकजों किसुमान खामानिफोरा साक्सेसबो जायो, किन्तु डाइरेक्ट थोंजोङै हारिनि मोनसे डेभेलपमेन्ट होनना बुङोब्ला राजनितिकजों मावनो हाया। खारन बे राजनितिकआव जाति जनगोष्ठीनिसो मोनसे बियो हानजा होनना बुंनांगोन आरोखि। बेवहाय नोङो थोंजोङै बर'नि थाखायल' नोङो मावलांबाय थायोब्ला, बर'खौल' नोजोर होयोब्ला, बैसोर भट होआब्ला नोंनि फिउचारा मा जागोन? बिनिखायनो सोरबा प्रमद बर' साराबो सिगांनि समाव हब्रा न बड'लेण्ड नरेश होनब्लाबो दिनैनि दिनाव बियो बड'लेण्डनि फंसेबो बाथ्राखौ बुंनो हाया। खारन बेवहाय पलिटिकेलजोंहाय माखासे जौगानाय हारिनि थैनाय थांनाय बेखौ लाबोगोन होनना बुङोब्ला बेवहाय साननो गोनां दं आरो। जुदि मोनसेल' जाथि दङब्ला बेयाव हागोन, किन्तु बेवहाय अनेक जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाथि जनगोष्ठीफोर दङना, बिसोरखौ लाफायोब्ला हानाय नङा आरो। सारनिसिम गोजोननाय थाबाय। रायजो राजाफ्रा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिगोन भिडिअखौ नायोब्ला। दा लोगोसे आं अफ्रि सारनाव फंनैसो सोंगोन। दिनै सासे बर' इउटुबारनि गेजेराव जों दिनै नुदों मोनसेल' साइड साननानै माखासे बिथांमोना गाज्रि मोनदों होननानै आरो बिथाङा दिनै आखाइ बायनानै दं मुगानि थान्दै। बे मुगानि थान्दैया दिनै जों भिडिअखौ जों गावनि चेनेलाव थाङोबा गाबनाय नुदों। दा सारा बेयो स्पस्ट फंनैसो बुङो नामा बेखौ? बिथांनि जाखिनि जाथाय जानाय, बिथांनि जाथाय जाखालि जि दिनाखालि जाथाय जादों होनबा खालि फनबो हरनाय जादों, खबरबो लानाय जादों। जों मा खालामनाय जोंहाथ' जेबो गैजा रोङा, अनलि दुखु फोरमायनायनि अनगायै जेबो गैया। खिन्थु बियो वान साइडेडथ' जानो हाया। सोरबाया जुदि सानोब्ला वान साइडेड बे आलादा बाथ्रा, खिन्थु सोरबा सानदोंब्ला बे वान साइडेडआनो जालांदों। ओमफ्राय सोरबाया जुदि वान साइड सानाखैबा बियो जेनेरेलनि खोथाखौ साननानै बुंदोंब्ला बे बिदिखौनो जेनेरेल खोथाखौनो बुंदों होननानै सानजागोन। खिन्थु आं बेखौल' लुबैदो, जिहेतु मिडियानि खिलिखां मुगानि थान्दै बिथाङा फेसबुक पेज बेबो हेक खालामजादों, ओमफ्राय बिनि उनावसो खिलिखां मुगानि थान्दै जादों। खिन्थु बिथांनि चेनेलखौ नायोब्ला गाज्रि नङा, बिथाङा जाखिनि बाथ्रा बुङो। मालाबा मालाबा आंबो नायो, मोनसेल' चेनेलखौल' नाया आङो, गासैनिखौबो नायो। खिन्थु रासिन NBNN बे चेनेलखौबो नायो, ओमफ्राय आर'नाइ, ओमफ्राय आरो ओरैहाय माखासे प्राइभेट थाहैबायना, ओमफ्राय माखासे बे मोननैखौ आं नायनाय जाया। फ्राय भागानो बिसोरनि गुबुननिखौ नायनाय जायो आरोखि बेबायदि। खिन्थु दा बे मुगानि थान्दैनि दाथ' जेरैबायदि निउस कालेक्ट खालामनांगौमोन बे हारसिङै हाथ'वाखै। खिन्थु जायनि जानानै दा बिथांनिखौ अनसुंथाइ बा माबा मोनसे देहाखौ थिग खालामनो थाखाय सोरबा सासेया जुदि माबा खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। दा सारा नैखौ स्पस्ट खावलायगोन नामा? दिनैनि बे गेजेर माबायाव जिखुनु जा सोरबा इउटुबारानो जा सोरबा मिडियानो जा, बर'फोरनि माखासे मिडियाफ्राबो दिनै माखासे राजनितिक हान्जाजों गनायजायाखै बा हेफाजाब मोनाखै। जिखुनु जादों समाजनि गेजेराव सोरबाया दिनै अनसायदों, सोरबाया अनसायाखै। बेबायदि समाव सोरबा दिनै मिडियाया माबा मोनसे अलखदाव दं बा दिनै मुगानि थान्दै आखाइ फारसे बायनानै दं। बेबायदि समाव सोरबा इउटुबार सोरबा मिडियाफ्रा थाइसेबाबो खांनानै बा थाइनै थाखा हरलायनानै बिथांखौ हेफाजाब होनायनि थाखाय खावलायगोन नामा? आं बेखौ लुबैयो, जिहेतु सासे मिडिया पर्टेल बिथाङा जों सुबिदा गोग्लैदों, बिथांनो गासैबो मिडिया मालिकफोर ना, जोंनावथ' गोबां पर्टेल मालिकफोर दंजोबो। खिन्थु अनसुंथाइ हरलायोब्ला, नायलायोब्ला, मोजां मदद खालामलायोब्ला आरोखि। खारन मानोथो आं हारसिङैल' आंनि चेनेला बिराद गिदिर जानांगौ बेखौ सानबाबोथ' जानाय नङा। एक्सुवेलि बे पर्टेल जेसेबां थानाय बेबो बिजनेस टाइपसो होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला आं दा गोदान मोनसे निउस हगारदों, बेखौ बयनोबो हगारला, आंनो सिगां हगारदों, भिउआ आंनिया बारा जागोन आरोखि। जाय हक आं बेखौ एफाराब माबा बुंनो थांला, माने खांलायनानै हरोबा एसे मोजां जागोन आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों। दा जेसेबां बिगोमाफोर दङ, दा जेनेबा हमनानै ला रिपर्टारफोरखौ ओरैनो रादाब बुथुमगिरि जायफ्रा, बिसोरथ' जेबो बिसोरनावथ' जेबोआनो थाया, जेबोआनो गैया। जे मालिकफ्राथ' खोनानायावथ' मालिकफ्रा
रिसार्च खालामनाय बा मबाइल रिसार्च खालामनाय बेखौबो ओरैबायदि गैथारि समावहाय बिहरबाबो मोना आं बुंनो गोसो गैयामोन बेखौ माखासे बिगोमाखौ आङो फन खालामनानैबो बुंहरगोन समबो मोनाखै सोरनावबा माने रिसार्चआनो गैया निउसखौ दैथायहरनो अफिससिमहालागै बेफोरबायदि गैया जाद्लायो ओंखायनो जायफ्रा रिपर्टारफोर रादाब बुथुमगिरि बिथांमोननो मासाव बा माबा मोनसे होयोब्ला हानायमानि माबा मोनसे जुदि होयोब्ला बिसोरबो सान हर माने अखा बांखा ओरैबायदि खस्थ' खालामनांगौ आयु बेखौ साननैसो जों जेब्ला गिदिङो देरहाजों आंजों गिदिंदों गसाइगावजों एसे जों थाल मोनदों आरोखि माने थाव सोनोबो फैसा गैया जायो बिसोरनावहाय मालाबा जायनि जाहोनाव दिनै बै सुबुङा जा हरो 100 हरो 200 हरो रादाब बुथुमगिरिफ्रा हरनायजों बेजोंसो थाव सोलियो बाद बाखिथ' जेबो गैया बिगोमाफोरनिफ्रायथ' बिसोरो खोनानो सोङो जों नोंसोरलाय माबायदि सोलियो बेबायदि सोङो नालाय आंबो ओमफ्राय बावहाय बुङो बिथांमोना जेबो गैयालै बेफोरबायदि बाथ्राखौ उनाव सिङाव माबाफोरसो थायो नामा बेखौ आं बुंनो रोंला खिन्थु बिसोरनावहाय नैबे जिहेतु अलखदाव गोग्लैनाय बिगोमाफ्रा आरोखि जायफोर हटेल बिगोमा साब्रै साबाजों ज' नांनानै बा मुगानि थान्दैखौबो एसे माबा खालामनानै होयोब्ला मदद खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दा जुदि मुगानि थान्दैया सोरबा सासेनि जाना बुंदों सोरबा सासेनि जानानै बुङा बेफोरबायदिखौ एसे माबा खालामलायोब्ला एसे उसुबिदा नुलायो जोंनि गेजेराव मानो होनबा दाथ' आरो बेफोरबायदि नोंखौ आं बोखांनांगोन नों दिनै गोग्लैथारनायसै हाखर गोथौआव नोंखौ आं आखाइ हमनानै बोखाङाबा सोर बोखांगोन गावजों गाव एसे बोखांलायनांगोन बेफोरबायदि होननानै सानो दा जों मालाबा आसामिस निउसाव नायोबा बिथांमोनाथ' माने आसामिस निउसफ्रा मालाबा रावनिबो साइड जाना बुङा बेबायदि समावबो अब्ला मालाबा समाव जों नुयो सोरबा रायजो राजाफोरजों आक्रमण खालामजानाय बेबायदियाव माने सोरखौबा माने सोरबाया उमुगनि फारसेनि खोथा बांसिन बुङो होननाय खोथाखौ दोनथ'लायनानै जिखुनु जाया समाजनि गेजेराव बा इउटुबारफोरनि गेजेराव मिडियाफोरनि गेजेराव हरलायोबा मोजां जागोन आरो ना आरो लोगोसे आं जोबथारनायाव सारनाव फंसे बाथ्रा सोंनो लुबैबावदों दिनै जोंनि आसामाव बा बिटिआरनि सिङाव दाखालिसो बनसुनि बुजानाय टलगेटआव बे टलगेटनि सोमोन्दै फंनैसो बर' हारिखौ लासै लासै गुबुन हारिफ्रा माने नारसिननोबा जिखुनु जाया आखाइ थिखांनो जिखुनु जाया बर'फोरखौ मालाबा समाव बुनो थाखाय दिनै बयबो बोलोआ फैबाय होननानै सारा सानोना बे बाथ्राया थार सैथो गुबुन हारिया बुनो नाङा जोंनि बर'फोरखौ बुनो दा एग्जाम्पल हिसाबै आं फिसानो दहाय देरहासात इस्लारियाव भिडिअ हगारबाय नोंथाङा बेंटल बायदियावहाय जोंनि बर' मानसियानो जोंनि बर' सुबुंखौ आथिङाव गावनानै बेफोरबायदि फेन्दाजों गावनानै गब्लंहोदों खोनानायाव नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि गावदों होननानै बुङो ओमफ्राय बे बुनायाथ' थांना दंबावो थिगैयासै बेखौ सोर बुदों गुबुन हारिया नोंखौ एटेक खालामनो बोदोंलांनाय नङा नोंखौ नोंनि हारियानो जे एटेक खालामदों आं बे बाथ्राखौसो बुंगोन मानो होननानै बुङोबा मानो दिनै बे सासे सुबुंखौ गामिनि मावनानै जाग्रा आंनि भिडिअ बेखौ लाबोगोन थेवबो नोंनियाव बुंखाबाय आं मानो गावखौ फरेस्टनि फेरेंगाया दिनैहाय गावनोथ' हाथियार दैना फैनाय मानसि सानसे समाव बर' हारिनि गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा मानसि बिथाङानो बर' हारिनि थैनाय थांनाय नासयनायनो गादबनायनो माबा बेफोरबायदिनिफ्राय उदां खालामनो थाखायनोथ' हाबदोंमोन दिनै बिथांनि मानसिफ्रानोथ' दिनैहाय बिथांनि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रानोथ' दिनैहाय जोंनि बर' सुबुंखौ बिथांनि आखायाव दिनै जेबो मोनाखै थाबायना फैनायावनो फेन्दाजों गावनानै मा जाखो बियो मा फोरमायनो सानदों दिनैहाय बिथाङा बे आरोखि ओमफ्राय आरो दिनै बनसुनि दिनै बुजानाय गुबुन हारिया दिनै आं डाइरेक्ट नुथाराखै सोरबा सासेखौ आं थांखिनो थाङा खिन्थु बावहाय बिथांखौ जे मानो बेफोरबायदि बुनानै हरो टल गेटखौ दिनै सोर अधिकार होदों बिदि मानसि बुनो टल गेटआवदि एफाराब भुटाननि मानसि दङ बेखौ मालाबाबो सानफेराखैमोन आं आरो एफाराब बुनो पुलिस सासे थानायावबो बे बनसुनि सासे दैदेनगिरिखौ बेफोरबायदि बुनाया माने लाजिनांथाव एज ए जाथि हिसाबै जों बर' जाथिया मानोथो बेफोरबायदि गोदाव सोराव बा बहाबा मानो बिदि बुजालाबायनो गोनां जादों आवगोलबो बुजादों बुजायाखै नङा आवगोलनि समावबो बुजादों खिन्थु नै दाबो बिदि बुजालायबाय थायोबा बा बेंनानै बुलायना हरनाय बा सोरबा सासेया बुनाय बेबा हले आंनि हिसाबाव गनायजाथाव जायाखै खारन जोंनि माबायावबो गोग्लैगोन बियो अफ्रिखौ दि एटेक खालामनो थाखाय मानसिफ्रा
जमाखै बेबो नङा देरहासारखौ जे एटेक खालामनो थाखाय बोलो नाङा जों बेखौ मालाबाबो इजिखौ लाया देरहायाबो दा सानथों बिनि खिबुआव जे जेबो मानसि गैया गावखौ क्लिन खालामनानै दालाथों आंबो आंनियाव गुलिया खिबु होसोगासिनो दं आंखौ खिबु होसोगासिनो दङ नुखादों आरो माने आं नुगासिनो दङ ओमफ्राय गुलिया होसोगासिनो दं जे गुलिया नांबाय आं दो थाबाय ट्रेगारखौ बोनो माने मानसि मोनथ'वाखै आरो मोनथ'वाखै गुलिया होसोगासिनो दं गुलिया दोनखाबाय आरो माने दंखायो देरहायाबो दंखायो खिन्थु जों बेखौ थांखिना लानो हाया आरो दा सारा बे खोथाखौ बुंदों मालाबा समाव नोंसोर सानैनि सायाव माबा मोनसे जुदि गभार्नमेन्टआ सोरबा जुदि सिनाय हायै माखासे दुथांफ्रा नोंसोरनि सायाव जुदि गाग्लोबोबा बेहाय नोंसोरो एसेबाबो समाजनि गेजेराव मेसेज होना दोङो नामा माबा मोनसे जायोब्ला खिन्थु बेबो थिगखा खिन्थु आंखौ सोरबा सासेया माबा खालामगोन आं बेखौ थाल दंखायो खारन दिनै आं इउटुबावहाय बा जेरैबायदि बाथ्रा बुङो आं बेखौ मिथिखागौ आंनि सायाव बिराद नोजोर दं टारगेट दं खिन्थु आरो आं बेखौबो बुंखायो आं बेखौ बुंखायो दा साराथ' सोरबा पाब्लिकखौ लानानैथ' माने डाइरेक्ट थांखियाखै नोङो माखासे मोननै दोलोखौ लानानै नों समाजनि जानानैसो रायो बेबायदियावथ' नोंखौ जुदि सोरबा नोजोर होनाय मानसियाथ' राजनितिक हान्जानि मानसिफ्रासो नोंखौ नोजोर होनांगोन दा सोर होयो बेखौथ' आं बुंनो थाङा राजनितिक बा राजखान्थि बा पलिटिसियानफोरखौ आं बुंनो थाङा दा बिथांमोननि आखाइ दङ बा सोरनिबा आखाइ दं बेखौ बुंनो थाङा खिन्थु बेखौबा हले आंनि गोसोआवसो दं आरोखि बेखौ सोर मा थानानै दङ जेरैबायदि बाथ्रा बुङो मालाबा खोमायाव बा फनावहाय जेरैबायदि मालाबा धुमखि फैयो मालाबा बायदिसिना फैयो खिन्थु आंनि फनाव सोर जाय धुमखि फैयो बिनि फनाबो टेपिं जाखायो खारन आंनि फन नाम्बारा मोजां नंखाया आं दाबो बुंखायो टेपिं जाखायो आरो आं जायनि जाहोनाव आङो फन नाम्बार मोननैखौबो आङो एसपिनो डिएसपि एडिसनेल एसपि बिसोरनो गथायनानै होखाजोबो आं खारन आंनियाव गाज्रिबो फैयो फना मोजांबो फैयो ओंखायनो होखाजोबो बिसोर आरो टेपिंबो खालामखायो आंनिखौ खालामथों आं बहा दङ बेखौबो मिथिखायो दा सारनिसिम गोजोननाय थाबाय सारा स्पष्ट खोथाखौ माने बुंनो हानाय नङा दिनैनि बे समाव जेब्ला गुलिया खिथु बा सारमोननि मुङाव गुलिया माने दंखायो होननानै बिसोरो माखासे एसेबाबो आन्दाज दं नाथाय दिनै ट्रेगार बोनो थाखाय मानसि गैथ'वाखै आरो डाइरेक्ट सोमखारिनानै दिनै बुंनो हानाय बे कन्डिसनाव गैथ'वा लोगोसे आं दिनै भिडिअ'आबो गोलाव जाबाय मुगानि थान्दैनो साननैसोनि गेजेराव सारमोना माने गावसिनि माखासे आंनावबो माने थोजासे रां गैया आंहाबो न'खर सालायनाय बेबायदियाव आं माने सार सानैनि आखायाव आङो मुगानि थान्दैनो 2500 थाखा आं हरफानाय जागोन बिथांमोना बिनि थांनानै आखायाव हैथोंसै लोगोसे सारा जोबथारनायाव भिडिअ'खौ फोजोबना होदो बेनिफ्राय मुगानि थान्दैनि थाखाय समाजनि माखासे रायजो राजाफ्रा एसे हेफाजाब हरलायोबा मोजां जागोन ना इउटुबारफ्रा हरलायोबा मोजां जागोन ना मिडियानि मानसिफ्रा हरलायोबा मोजां बेखौ बुंनो हागोन नामा सारा आं बेखौसो बुंनो सानो बिथाङा जिबायदि भिडिअ बानायदों आंबो नायदों बेखौ सोरबा जे इउटुबार सोरबा मिडिया बेल' नङा साफ्रोमबो जाय जेरै हायो मदद होयोब्ला मोजां बेबायदि समा बयहाबो फैयो माब्लाबानि समाव आंनावबो फैगोन नोंनावबो फैगोन सोरबा दुखुथिया न'खराव बै सासे मुगानि थान्दैयानो थांनानै नोंनि न'खरा मा जादों मा जायाखै खौरांबो लाहैगोन दा बेखौ सोरबा सासे जुदि बिनो अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला जगाजग खालामनो हागोन सोरबा आंनि चेनेलनि थ्रुयै बा बिथांनि चेनेलनि थ्रुयै बा बिथांनि चेनेलनि थ्रुयै नङाबा बिथांनि फेसबुक पेज नङाबा इउटुबावहाय बिथांजोंहाय जगाजग खालामनो हागोन आरो आं बेखौनो खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ बर' हारि जिउ